यामि यामि नै आं दरसे खावखोमाना जानि र' बरिया नै जाबाय बे आंनि फागो हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबावबाय दिनै आङो न'आवनो थानानै न'नि जानाय लोंनायनि मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो सानदों आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय गिबियावनो बुंनाय जाबाय दे जाय माने बिथांमोना गोदान भिउवार्सफोर फैदों नैबे चेनेलावहाय प्लिज अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां गासिबो ओमफ्राय भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक होनो दाबाव गासैनोबो शेयार खालामनानै हो दे बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंजों थांफाबाय था जों आइया बेलाय लिसा आजा हेल' होनफैयाव हेल' गाइस होन नोंथांमोन माबोरै दङ होन माबोरै दं गाइसमोन आं मोजाङैनो दङ आसा खालामो नोंथांमोनाबो गासिबो मोजाङैनो दं होननानै ना मैयासो फैदों जोंहा लिसाया कालुखौ खोन्थियाहाय नै जोंहा दिनै अमा बेदर जों सबाय जानो नागिरदों नै सबाया सोमना दोनदों थासिमब्लि जानि जोंहा नै थासिमब्लि लाबोदोंमोन जोंहा फादारा जानोसै बेखौ जानोसै आंहा दानिया नै साहाखौ बाङाय लाबाय थासिमब्लिदों जानो थाखाय सबायखौ रुनानै लानोसै नै दानिया आं सङा आरोना जोंहा बाजैयासो संगोन आं खालि भिडिअल' लागोन नायगोन संनायखौ ओमफ्राय जोंहा बाजैया संगासिनो सामब्राम गुफुर देहांदों मोखां खोन्थियाखै दे मा ओंख्रि संनो होनदों खोन्था दे जोंहा माबा सबायजों अमा बेदर जोंहा मोनथाम जायाना मोनसेल' जायो ओंखायनो खनसेनो सबायदो अमा बेदरजों संखानोसै जोंहा मैगं गैया नालाय मोनथाम जाबाय थायाना अमा बेदरजों सबाय मान दंबाबो आरो मा जाबावनो सबाय रुगासिनो मोननै मोनथाम जाबा जोंहा ओंख्रि थोआ होनलायनानैसो ओंख्रि माबाखौनो जाया मोननै मोनथामखौनो मैगङा दङ होनलाय मैगं माखाया फटलबो दं नै जोंहा अनसोगारो मैगङा दंनायालाय दं ओमफ्राय जोंहा मोननै मोनथाम जानो बासोगारो मैगंखौनो अनसोगारो आरोना ओमफ्राय जगार जाखाजोब्बाय दुन्दिया सामब्राम गोजा सामब्राम गुफुर देनाय आलौ मा होनो बेखौ आलौ देनाय ओमफ्राय मा जिरा देनाय मस्ला मस्लि नै दालिया जासिगोन खामानि मावगासिनो जोंहा बिदाया आं बे न'खौ सिगां हाबवाल जाथ'नायाव माने खिरखि लेभेल जानायाव आङो खोन्थिदोंमोन ना बेनो आरोना दा नै कमप्लिट जाहांसै गुस्टि सायावसो फोनजोबना होदो जेफोना सि नांला फोनला फोन जाबाय स्टेन्ड बायना लादो ब्लगारा अमा बेदर एवनोसै दानिया सबाया जाबाय नै रुइख'आनो रुइबाय
याम्मी याम्मी दिनै जानोसै बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै अमा बेदर मोनजाहांदों। दानिया थाव होबाय एबारो सामब्राम गोजा होनोसै। दानिया अमा बेदर होनोसै लोगोफोर नै दसे दोननांनो संना जानांगोन। दा दसे दोनब' बेसेबा गोबावजों मोनजाहांनायनि खोथा नै बे आंनि सावना जानायनि बरिया कालार नांबाय। जाथावखौ जि संबाय ना गोजायनो ओंख्रियाव होला जि हायखां जुनानै जाबाय आरो सबायखौबो रान्दिनिया गोलोमजोब्बाय नै। संखांनानै दायो सबायखौ एसे माबाना लानोसै आरो थावाव एसे माबानानै खारै एसे होनोसै रुनासो दोनखानाय नालाय। कुकाराव रुबाय एसे मोजांसिन जायो आरो मोनखायो नालाय सबाया। कुकारा बया जाना दं जाना गेसबो जोबबाय दं। याम्मी याम्मी नै आं दरसे खावखुमाना जानि र' लोगोफोर जाखुमानोसै आं। मालिक फैबाय जाखुमानो नागिरनायावनो। जोंहा इदि बथलाव दोनो आरो इदि बथलाव सोना दोनो जोंहा। दानिया खारै होबाय नै लोगोफोर खारै बथलाबो जानाय मेंग' फ्रुइट्स बथल। बेलेगफोरा खारै खोमायाव दोनोबा खारै दोनबाय थाबासो बथलाबो गाज्रि जालाङो। जे बुस्थु दोनो खारै दोनबाय थाबाथाय बथलानो जा जिखियानो जा बुस्थुआनो माबा गाज्रि जामलांजोबो। दांनो नालाय गुफुरफोरजोंथ' सिनायाखै अराव खावबाय जाबाय मेजेम मेजेम आदि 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 अर खाथियाव लांनो हायाखै। अमा बेदर दरनै सावना जानि मोनजानायावनो सानसेयावनो। जोंहा अमा बेदर जाबाय थाया आरोना आंथ' बेदर मोनजानाय दिननिफ्रायनो दिनैसो बेदर मोनजाहांदों अमा बेदर। जा नासो जाबाय थायो बांसिनानो नासो जायो। अमा बेदर जानायाबो बारा मोजां नङाना। ना खुसिया लाबोना दोनफैबावदोंमोनसो अमा बेदर लाबोनायखाय जाथ'ला एसे। आयौ आयौ जाबाय खोमालै ना? जाबाय खोमा दे मेजेमासो गलांजोबो इमान गुमलाव गुमलाव अर थुङाखौलाय लांबाय। अनला खालामदों बाङाय संख्रि लागायनानै लानोसै आं। बरिया नै जाबाय। लगायखांजोब्बाय बे आंनि फागो। हाय जों नै दा अमा बेदर जायान्दों। अमा बेदर पर्क याम्मी होन आलौगोन दे आलौ नांदो। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ मोनसे थेंक इउ होनो सानदों आरोना साबायखर होनो सानदों। बेनो जाहैबाय
नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ माने आंनि मम्मी लाहारि चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै दिनै फाइनालि 500 साबस्क्राइब जानो हाबाय बेनि थाखाय थैंक यू सो मच गाइस आंनि इउटुब चेनेलखौ एसेबां खम समनि गेजेरावनो 500 साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय आसा खालामो बेबायदिनो आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै बिदिनो गासिबो गोदान भिउवार्सफोर फैलाबायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांबाय था आरो आया आरो बुंनो सानदों नामा ओमफ्राय या फै ओमफ्राय बाङाय मान नानिखौ बिदिनो सापर्ट होफैबाय था होनफैब्रा बाङायनो दे बिदिनो सापर्ट लाबाय था सापर्ट खालामना होबाय था ट्राइ खालामना हो दे साबस्क्राइब होनलाय चेनेलखौ साबस्क्राइब बानायना हो बिदिनो खालामलांबाय था बारायलांबाय थाथों होबाय थायो बेखौनो नायलांबाय था जा बिमाया बारा रोङा आरोना गोदो गोदायनि बुरै नालाय बारा होनख'नो रोंलायलाङा बारा होननोबो आंहा बाराबा सुथारासो रायसिगारो आङो भिडिअ लाबानो रायो हाया नङाबा नायनो होबाय थायो आंखौ दे जाबाय साबस्क्राइब बानायना होबाय था जाथोंसै माबार 1K साबस्क्राइबार जाहैबाय थागोन फाइनालि लोगोफोर नै दानिया ओंख्रिया मोनबाय मोनना बोखांना दोनबाय आरोना जोबोद गोथाव जाखादों ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लाभ इउ अल